खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहायाव हरखाबै जेंना नुजाथिनो हागौ। उदैनि बेराम जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। वृष राशि नखरनि बेफार फालांगियाव जौगानाय फैगोन। रांखान्थि बिथिङाव उदां जागोन। गोजोन थासारि फैगोन। मिथुन राशि गोब्राब खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम सान। गावनि हाबानि गोदै फिथाइखौ मोननो हागोन। रां रुफा आरजिनानै लानो हागोन। कर्कट राशि बेरेखा सम। फरायसाफोरा गावनि खामानियाव नांथाबनानै थानाया गाहाम। गोसोआरि हालोदा गाज्रि जानो हागौ। सिंह राशि देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ। थाबैनो फाहामगिरिनि सुबुरुन लानाया मोजां। गोलाव लामा दावबायनायनिफ्राय जानगाराव थाथ'नांगोन। कन्या राशि फालांगिरिफोरनि जाफुंसारनाय सान। गावनि लुबैनाय साननायफोरा जाफुंगोन। फालांगिनि थाखाय गाहाम जगाजग खालामनो हागोन। तुला राशि गोथार सान। गाज्रि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। गोसो देहाखौ मोजां मोनगोन। वृश्चिक राशि देहायाव गिदिर बेराम गोनां सुबुंफोरनि थाखाय गाज्रि सान। बोथोरनि थाखाय गाज्रि थासारि फैनो हागौ। जेराव मेराव ओंखारिया गाहाम जागोन। धनु राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन। बारलांनाय समखौ साननानै गोसोआव असान्थि जागोन। गावनि असेजों बाथ्रा सावरायलायनानै गोजोन मोनगोन। मकर राशि गोब्राब नाजानायनि फिथाइ मोनफुंनो हागोन। गावनि थांखियाव सहैनो हागोन। गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जागोन। कुम्भ राशि रां रुफा खहा जानो हागौ। नखराव गाज्रि थासारि फैनो हागौ। इसोरखौ फोथायनानै सोलिनांगोन। मीन राशि मावनो लानाय खामानिया जाफुंगोन। साननाय बायदि खामानिफोरा जागोन। गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।